Hello लोगोफोर दायो जोंना जाबाय माने बेखिनियाव दा माबा खादों फ्लेग खादों बेनिफ्राय जों थांनोसै दारागाव स' जोंना लाइनाबा बेनिफ्राय स्टार्टिं जाबाय जों लोगोफोर दंबावो निकासियाव स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम दारागाव लोगो मोनहैसिगोन नोंथांमोनखौ लोगोफोर जों दायो फाग्ला दैमा मोनफैबाय ओरैबायदि बार बारदों आरोना लामायाथ' नायजाखाया दालांबोथ' गैखाया दै गोजा थांगासिनो जोङो दायो दारागाव नै लोगोफोर फुरा बालाबारि फाग्ला दैमाया नायजाखाया सयथिंबो आयु लोगोफोर दायो जोङो फाग्ला दैमा बारखांबाय दायो बै खन्द' हाथाय दङ नबस्थि हाथाय बे नबस्थि हाथायाव एसे बायदिसिना मैगं थाइगं लानोसै बेनिफ्राय दायो लोगोफोरखौबो लोगो मोनजोब्बाय बेनिफ्राय दारागाव थांग्रा लामाजों थांसै बहुद मानसिफोर थांदों आरोना दिनै दारागाव बा बुंनोनो ना जायगाखौनो मोननाय नङा जों बहुद लेट जाबाय माने एसे गोजानबो साइकेलजों फैनानै दालासो मा लामाजों फैदों आयु देन्जार जायगाजोंसो अन्थायाल' गिसिखानांला लागाव माथो नुथुलायो साइकेला दोनबाय थांनोसै हो गारि सोजानाय दायो मोनफैबाय जोङो दारागाव नायदो Semoga gue kondisi Bobau, बै न'आव संहैनोसै नामा? Ini arena logoफोर दारागावआ बहुद मोजां सान्दुं गोसाथाराय ओमफ्राय दायो जोंना खेमा ओरैजाय जाबाय आरो नै मानैखा लावबाय बेसाराफ्रा अरानो जोङा ओमफ्राय बेनो अरानो जोङा लागाव दारागाव नै बेनो लागाय लोगोफोर नै जोंना आइटेमफ्रा लागाव लिगदिस आयो nyayung nyalain ayo लागाव नै जाबाय नै जानांगौल' ओरैजाय ओंखामाबो नै जाबाय जाग्राफ्रा नै लाइन थाजोब्बाय लागाव जासिबनांगौ लागाव हनै मानसिफ्रा दाबो जोबनोनो रोंला आरोना मानसिफ्रा माने सोरबा फैदों सोरबा थांदों ओमफ्राय ओजोंथ' जाम जाजोब्बाय लागाव लागाय नै मानसिफ्रा एम्फौसै आयु आयु लागाव थब्ल'दो नोंथां स्टार्ट लागाय हाफ
सोरबा आथिङा फारसे दावखोयो हनै नायदो दाबो थलगासिनो एम्फौनिसो मानसिफ्रा आयु बोरैबादि गिन गालिन्दो हाथाया थाइसे बायखागोन गोलैनांगौबा आयु आयु मानसिफ्रा दुगैनो आयु नायजाला आरोना मानसिफ्रा ओरैबादि मानसि दायो माने फट'खौ साफाय जाखांबाय माने फट'खौ लाखांजाबाय आरोना ओमफ्राय बिनिफ्राय दायो न'आव थांनोसै जोङो मानो होनबा दसेल' दुगैनोसै ओमफ्राय न'आव थांसै दा टाइमाबो जाबाय ओमफ्राय आरो मोनालांबा जोंहा डिस्टार्ब जागोन थांनायाव बहुद गोजान साइकेल सालायबावनांगौ दङ बिनिफ्राय जोङो दा दुगैनोसै बिनिफ्राय न'आव थांनोसै ओमफ्राय दाथ' जाजोबखाबाय गासिबो ओमफ्राय फटक लाखांजोब्बाय बिनिफ्राय बिसोर ससे दोनहैसिगोन जोंखौ स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट लिरनानै हरबानो जाबाय ओमफ्राय आंनि केमेरा एंगेलखौ माबायदि नुदों नोंथांमोना नाय